खुलुमबाय लोगोफोर दिनै दाउनि भिडिअ नङा दिनै जोंहा आलासि फैगोन लोगोफोर थ' संनाय खुरनाय जानायनिसो आरो जोंनाव सोर फैगोन बेखौ नोंथांमोननो आं दिन्थिगोन लोगोफोर थ' दायो नै मोनाबिलि सम मोनायावसो फैगोन नालाय मोना फैगोन आरो जानानै मोनायाव थांफिनगोन थ' मा बुङो आं ओंखाम संगासिनो दङ लोगोफोर थ' आं मा संगोन बेखौ नोंथांमोननो दिन्थिगोन नायदो थ' भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामदे लोगोफोर आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै हो नोंथांमोना नायोब्लासो अनोब्लासो जौगालांगोन नङा होमबा लोगोफोर थ' नायलांदो जोंहा सोर आलासि फैगोन आरो आं मा संनो नागिरदों नायलांदो नै लोगोफोर बेवहाय दङ बम्बाइ प्लेट ना बेयो बम्बाइ प्लेट ना लोगोफोर बिनिफ्राय आंनि फार्मनिनो दाउ मानै गोदादोंमोन आरो थ' मानैनि एक्सट्रा थफ्ला खालामना लाबोदों आं दिन्थिनि नै लोगोफोर दाउ बेदर जोंहा आलासिफोरा मोनफैसिगोनानो बेफोरखौनो संसाबनानै जाहोनोसै दा सोर आलासि नोंथांमोन आं खोन्थागासिनो दङ लोगोफोर नै आंनि फार्मनि बिदिनो जाहोनोसै आलासिखौ लोगोफोर जोंहा आलासिया सफैबायानो नोंथांमोन आं दिन्थिनि दे सोर आलासि नाय जाबा पेन होनाय यो लाइटफोरखौनो होआखै हैलाय आलासिया आब'नि फिसाजो उन्दै ओमफ्राय बे सासेया गेदेर देरसिन ओमफ्राय आंना नै बिब'आ बिनिफ्राय बिथिं दङ गुमै गोलोमजोब्बाय गरमजों थ' बेलाय आलासिफ्रा थ' दिनै माने गरम बन्दनि माने मा बुङो जमा जमि बोथिसे जानोसै होननानै मानोना बे आब'नि फिसाजो उन्दैया क्लास 10 जाबाय नालाय थ' टिउसनबो थायो बेस्थ' दा स्कुल खुलिबाथ' आरो फैनोनो मोननाय नंखाला क्लास 10 जाबाय बिनि थाखायनो गरम बन्दनि दिनैनो माने जाहोनोसै ओमफ्राय एकदम मेट्रिक जोब्बासो लेंहरसिगोन लोगोफोर आङो लेंहरखाला थ' आब'नि फिसाजोआबो फोरोंगिरि मावो थ' बेबो स्कुल खुलिनाय लोगो लोगोनो थांगोन गावनि डिउटियाव बिनि थाखाय जमानो ज' बोथिसे जानो होननानै लेंहरबाय आङो नै फिसालाया बिब' बिमायंमोननो फेन एकदम बिथिंबो माबाना होदो फिटिं खालामना होदो नै बिथिंबो गंसे दंबावोसो लोगोफोर नै गंथाम मालाय बिमायं बिब'मोननो एकदम होदो गरम बिराद गरम ना थ' लोगोफोर आङो दा संहोलांथानोसै भिडिअखौ दा उनाव खोन्थासिगोन आरो ना लोगोफोर नै बिथिं खुमब्रा दालि संदों बिनिफ्राय बिथिंगालाय ना संदो नाखौ खिन्थु आब' मोनासो लाबोदो दै आब' गुमै मोनासो लाबोदो मानोना फिसा हाखर दङ नालाय फुख्रि दङ थ' मासे ना थिखांनानै लाबोबाय आरो आरामसेनो नै ज' जानो होननानै दा एवगासिनो लोगोफोर नै बेदरा ओंखारहाय बेनिफ्राय नै बिथिं नाखौ एसे जेब आरामनो संबाय नाया मोनबाय लोगोफोर नै संखांबाय दाउ बेदर पटल फ्राय ओमफ्राय केलेरा फ्राय ना आलु बाथोन पापर खुमब्रा दालि ओंख्रै नै आंना बिब'नि फिसाजो आरो बिथिंगालि फिसालानि लोगो ओमफ्राय फिसाला हायबो बुङा नोंसोरो हाय बों आंनि भिउवार्सफोरखौ बों सना दे जादो दे जाखाय जख' संबाय बिमादैया जादो दे जादो लोगोफोर नै जानोसै बिब' बिनानाव आरामसे खुरना लाखाबाय एकदम मैगंखौ बोरैबा नुदोंहाय लाइटआव जानोसै जोंहा बिब' बिनानाव लोगोफोर जानोसै जाखाय जख' संबाय बिब'दों ज'नो बोथिसे बिब'नि फिसाजोजों गोबाव जाथारबाय ज' ओंखाम जायैया
थ' जानि लोगोफोर संबाय आरो बिदिनो जालाय जाखायोनो बिराद गरम ना दे जानोसै दे लोगोफोर